दङब्रा हासिबनि गथ' हासिबनिफ्राय सागारजोबदोंमोन नि गथ' हासिबनिफ्राय सागारजोबदोंमोन ओमफ्राय नोंखौ थगायनो थांनाया खै बोसोर जाखो गारना खारनाया बोसोर मोनबायबा आजि 6 मासल' जादों 6 मासल' आजि 6 मासल' जादों बेबायदि थगायनानै आंखौ गथ' आं बायदि हरग्रा मानसि थगायनानै न'आवबो आं लिरना होगोन डाइरेक्ट खारो लिरना होगोन खारगासिनो बायदि मावो हरग्रा मोनोब्ला आंनि सिखौ दानो गोनां आं बायदि मोनोब्ला गारनायजों थाङा आं बायदि अरग्राजों मोनोब्ला आं गोदा होस्लाबा लोगो लोगो आंनो सुसै जागोन आंनि मोजां मोनोब्ला आं दानो आं जागोन आङो फोरानो आंखौ फिसाजोआ खै बोसोर जाखोमोन फिसाजोआ खै बोसोर जाखोमोन 5.5 बोसोरसो जाबाय खोमालै 5.5 बोसोर जाबाय 6 बोसोरावनो हमदों ओमफ्राय हिनजावा लानानै थांबाय बेखौ हा लांबाय हिनजाव लानानै थांबाय आरो ना आं एवनाय बायदि नंगौ नंगौ आं एवखायावनो जादों माने बिराद अनोमोन नोङो अननायनि थाखायनो जाबाय आरो जेनेबा बिदि आरो ना आंनि अननायाव सिगाङाव अनामासै माने हिनजावा माने हिनजावफोरबायदि सानहरो लोंनानै थानायनि मिलिबावोलै आं बुजियो नामा बुजियाबो बुजिया बुजिनो बायो